जासिहरनाय थाबाय आरोना बयनिसिमबो। Okay, so guys, लेटेबाबो बयनिसिमबो बैसागुनि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरोना बयनिसिमबो बैसागुनि जासिहरनाय थाबाय गाहाम हामलायनाय नै ओंखारदोल'सोमोन नै नानि मोना नै लाखिबायानो जोंखो फैसा नांगो खै थाखा नांगो मोसाना खोनसै मोनसे दे मोसा दे ओइ बैसागुआवनो जोंनि आइला इनो जमा खाजिनिया जमा खायनो 10 थाखा दे बाकी दे जोंनिया बाकी तो गाइस मा होनोमलायनो आङो बैसागुनि बयनिसिमबो लेटेबाबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरोना बैसागुनि नामाव दिनैसो ओंखारदों आरोना न'निफ्राय बैसागुनि नामाव बर'बो ओंखारनो मोनथाराखै एकदमबारे बावखुंग्रिबो थांनाय जादिया बेनिफ्राय दा गिदिंना फैनि ओरैनो बैसागुनि भुटाननि गारि इजोंहाय भुटाननि गारि बहुत फैयो आरोना जोंनि जा बहुत खाथि जायो जोंनिफ्राय भुटाना लामाफोरा बहुत गाज्रि दे खिन्थु इजा एकदम दै थाजोबनाय बाय दा वे बहुत गोबावनि उनाव आरो सालायनो मोनदों आरोना बहुत गोबावनि उनाव आरो सालायदो एक्जस्ट गैयैबो स्टक एक्जस्ट गैयैबावैसो बख'बावनायसो स्टकखौ बैसागु दासो दलसे नुदों आरोना गोदोरफोर मोसानाय जों गामिखिथ' मोसानायानो गैया एकदमबारे खालि जाना दं खाम दामनायखौनो नुनो मोनाखै आरोना जों गामिखि जोंनाव आरो जों गामियाव सेंग्राफोरानो बारा गैला एकदमबारे हाबा जाजोबथारबाय जिबाय बांला दोङो गथाय जिबाय बांला दोङो खासे खानैल'थारसै सेंग्राफोराबोथ' गैखालानो बाय दा वे गाइस चेनेला गोदानबा बयबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना आंना भिडिअ थारखाय चेनेला बहुत डाउन जाना दोङो दा बैसागुनि उनाव निउ बाइक फैगासिनो गाइस थ' जाय बिथांमोना चेनेलाव गोदान बरायसो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना निउ बाइक नुगोन बहुत जल्दी बहुत थाबैनो गोदान बाइक नुगासिनो आरोना आंनि चेनेलाव मा बाइक लाना फैनाय जायो नोंथांमोना गेस खालामबानो जाबाय आं आवगायाव एसे एनै खोन्थाखादो हिनोखादो आरो साबो बहुत मोजां बाइकलै एकदमबारे सालायनो बहुत मोजां स्मुथ खारो बाइकआ ओमफ्राय सिंफोराबो बारा साननो नागिरा बहुत मोजां बाइक आरो साबो आंबो सिगां आरएसखौनो लानो सानदोंमोन खिन्थु दा आरो आंनो माने टुरिंनि थाखायबो नांगोन ओंखायनो बाइक बेलेग लानांसिगोन आरोना बाइकखौ उपाय गैया गाइस ओइ इजानो बयजा इजाना ओइ लामायानो थादोस' लामायानो अयदासार लेथ्रा माथो उपाय गैया स्लेट जाना दै स्लेट जाना दै स्लेट जाना दै स्लेट जाना स्लेट जाना स्लेट जाना स्लेट जाना स्लेट जाना सिगांनियासो मारसिप जायो आंना एकदम अके लामाया बहुत गाज्रि आरोना गाइस उपाय गैया थेवबाबो बैसागुनि नामाव लामा गाज्रिबाबो थांथारनोसै आरोना जानोना हा मोनफैबाय आरोना गाइस लामानि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि सेफ आंनियाबो नि सुनांसिगोन तो गाइस बैसागुनि नामा मोखां देखायस्राबाय दे खेबसे बहुत लेटैबाबो बयनिसिमबो बैसागुनि नामा बयनिसिमबो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरोना बयनिसिमबो बैसागुनि नामाव ओंखारथारनाय जायाखै ओंखायनो आलासियानो होना फैबाय आरोना नैयाव गामिनि जायगाखौ मा होनोबाथाय गामिनि नामखौ बारा मोजां मिथिया आङो ह नै जोंना इखि आसोलफोरा नै जारबस्ति बैसागुनि नामाव नैखौसो लोंसै आरोना जोङो आदसा मोजां गथ' गोजा न मोजां गथ' जानांसिगोन उपाय जों साब्रै फैदो आरोना सासे सानै साथाम ओमफ्राय आंजो साब्रै ओमफ्राय इखि नायनो हागोन बाइक गंनै दोङो नैखि आंनि ओमफ्राय नैखि आरेस दोङो आरोना बहुत पुराना जाबाय नैबे आरेसआ स्टक एक्जस्ट बख'नाय नैला काट्रा ओंखारखायो साउन्डआ फाग्लासो नै जोंना सेरेबा जाखाबाय दा लोंस्राना होनसै ओइ लोंबा खारबाय स्रायनो लोंनानैसै आरोना थान्दा थान्दानो बहुत गरम जादों बोथोरा एकदम गुदुं गुदुं जादों स्प्राइट लोंनांगौलै गिस्टिफोरा बायर जायो दे लोगो मोननैसो बैसागो गाइस oh yes bisa level masing-masing udah sekali cok saya masalah sponsor ya lu itu sponsor ya lila nah ya sponsor ya masalah
बैसागुनि दसे एन्जय खालामबाय गाइस थल दामनानै नै आसो लाबोदोखो मोसाबाय गोग्गोम मोसाबायलै न' गोग्गोम बैसागोनि आदसा Satu bra. Satu deh, satu. So guys, बैसागुनि नामाव एसे आलासि जाफैनानै ओंखाम संखाम जाबाय आरो ना बरियासे दसे रंजाबायबो मोसानो फैग्राफोरजों दसे रंजाबायबो ओमफ्राय बरियासे दा ओंखारफिनबाय जोङो थांनो होननानै मोनाबायबो पुरा मोनाबाय जोङो मथा मथि मोनफैनाया 11टासो 12टासो जादों खोमा मोनफैनाया खिन्थु मोनाबाय आरो ना एसे एनै रंजानायावनो बारथेबाय जोंखौनो deh naik nih ya naik no satu ya sensasi di gelang nangge sensasi di gelang nangge deh masa deh masa deh masa deh ayo hai tanawa sengrafra faiza tale sengrafra faiza taya oh QR code lala Oh, QR code nala. QR code dengan upah gear naga ekdom lama sengra sekolah berai burai ekdom laki guys ini faiza jengni prai poketan kali jabai tahu sono ta faiza ini gila no menikna punya apa tak gila guys jikono guys lama buat बैसाग ini faiza laki dar nah magi deh buat जेबो नङा बैसागु बोथोरा बेफोरबायदिया सोलिखायो जिखुनु गाइस बुरिफोरनोबो होबाय आबैमोननोबो होबाय नै सिख्लाफोरनोबो बायमान होबाय थैबाय जोङो 200 लांसिगोन आरो ना Nah, बिदिनो 100 होगासिनो बुरिफोरबो लाखिदो सिख्लाफोरबो लाखिदो Oke guys, to next video logo menlasikan borase no. To lama buat pesa lagi dar dol se bonbolai beni la. Ar dol se bang nei. Sabai khơi ta dol mun ke. Ayo. Bisa sih mun buat. Kau sana pesan bas ni. Ayo. Cura bisa tale. Ayo. Nah, nih Dani sih nggak kubu bayar darah itu nggak Bale. Hello. Oh, tangan ini sini kubu kabe yang kursi mana? Kau bila? Bale. Buri-buri apa lagi bay, sekolah apa lagi bay, jiro apa sampai mau kita ne? Kursi mana sih kau? Audio Jungle.